सिखोना जोहोलाव माहारियारि पार्क फोसावनायखौ हादान ओनसोलनि सुबुंफ्रा गोजोननाय फोरमायदों। अमृत ब्रिक आन्दोलननि गेजेरजों सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव बिफां गायदों। अमृत ब्रिक आन्दोलननि गेजेरजों रायजोआव सोमखोर मिथिंगा लाबोफिननायनि थांखिजों दिनै काजलगाव महकुमानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय रिपु हाग्रा ओनसोल एबा सिखोना जोहोलाव माहारियारि पार्कआव बिफां गायदों। रुनिकाटा रेन्ज आरो बिजनी फरेस्ट डिपार्टमेन्टनि दैदेननायाव खुंनाय बे हाबाफारियाव बावैसो सिगां फोसावजानाय माहारियारि पार्कनि खाथि खाला थानाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानानै बिफां गायनायाव मदद खालामो। बिजनी डिपार्टमेन्टनि बिबानगिरि अलंबार बसुमतारिया फोरमायो दि दिनै अमृत ब्रिक आन्दोलननि गेजेरजों चिरांनि काजलगाव महकुमायाव 5 लाखनिबो बांसिन बिफां गायनानै मिथिंगाखौ सोमखोर खालामफिननायनि थांखिजों दिनै बे ओनसोलाव बिफां गायनाय हाबाफारि खुंदों। जों बे हाबाफारि लानायनि थाखाय सिगाङावनो जोंनि मानगोनां डिएफअ सार काजलगाव रेन्जनि डिएफअ बिथां कुन्जन बर' बिथांखौ हामबाय होनदों। बिथाङा मैयानि दिनाव जोंखौ मोनसे साजेसन हरदों बा जोंखौ खावलायहरदों जे गाबोननि दिनाव नोंथांमोना 60 निफ्राय 70 रोजासो दंफां फुलि गायनांगौ, लामा लामा गामि गामि गायनांगौ। खारन नोंथांमोना दिनै इंक्रचमेन्ट एरियायाव गोबां दंफांफोरखौ नोंसोरो दानदोंब्लाबो नाथाय नोंसोरो बे सोमखोर मिथिंगाखौ नोंथांमोना दिहुनफिननांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनायलाय जों दिनै 8टा गामि एबा आंनि आन्दाराव थानाय आं सासे ग्राम सभा सेक्रेटारि हिसाबै आं रायजो राजा एबा गावबुराफोर लानानै सावरायदों आरो बेबायदिनो हिन्जावफोर हौवाफोर जों जयै लोगो नांनानै दिनैनि बे गरम दिनावब्लाबो जों ओंखारदों आरो जों बे गभर्नमेन्टखौ जेसे गोबाव जों बे इंक्रचमेन्ट एरियायाव थांना थासान्दि जों सहाय खालामगोन आरो दानि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट जों बिथांमोनखौबो हामबाय होनदों बेबायदि मोजां इनिसिएटिभ लानायनि थाखाय। गिबियावनो आं प्रमद बर' बिथांखौ हामबाय होनदों। नैथियाव जोंनि फेरेंगा सार बिथाङाबो हाग्रा बिफाननि EM हिसाबै बिथाङाबो बेबायदि मोजां इनिसिएटिभ लानायाव हेल्प खालामदों आरो जों हादानाव दोङोब्लाबो जों बेबायदिनो बिफां दाननाय आरो बेबायदि मैहुर खालामनाय बेखौ जोंनिथिंनिफ्राय जों माना खालामखाबाय अलरेडि आरो बेबायदि गोदान सिफायनाय जानाय नङा आरो सोरबा जुदि बेयाव गोदान सिफायोब्ला बिनि सायाव जोङो इनिसिएटिभ लागोन आरो बेखौ जोङो डिपार्टमेन्टनो गथायनाय जागोन। जों बेखौहाय दिनैनि दिनाव जोङो मोनसे मेल जागोन। बेयाव जोंहा बे ओरैनोथ' जोङो औवानि बेराबाबो जों लुबैदोंमोन नाथाय जों हरखाबै हास्लाबाखै। थेवबो जोङो बोरमा आरो मोसौनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो जोङो बेब'स्था लानाय जागोन। बेखौ दिनैनिफ्राय लानानै जों बेखौ जोथोन लागोन आरो हागौमानि जुदि गभर्नमेन्टआ जोंखौ हेल्प होयोब्ला एबा डिपार्टमेन्टआ हेल्प होयोब्ला जों बेखौ फेन्सिंनि बेब'स्था जों ओरैनो जों मावना होगोन। जोंनो खायसे थाखा नाङा खारन जोंखौ सरकारा एसेग्राब अनदोंब्ला जोंबो अननायनि माबाखौ जोंबो बुजिनांगोन। नेसनेल पार्क बेखौ फोसावनायनि उनाव जोंहा थारैनो जों गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बे मोनसे मोजां बेबायदि हाग्रा ओनसोला थांनानै थागोन आरो बे बिफां लाइफाङा उदन्त' जाहा बासायनानै थागोन आरो बेयाव मोजां जिब जुनार जों लाबोगोन होननानै जों खोनानो मोन्दों। जेरै जोङो नुफेर मोनै जिराफफोर बायदि नुयोब्ला सिंहफोर बायदि मोसाफोर बायदि नुयोब्ला जोंनि मानसिफ्रा गोजोननाय मोनगोन आरो नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलफ्रा जौगाखांगोन। आं बेखौ नुनो मोन्दों। मानो होनबा गुबुन जायगानिफ्राय बेयाव बेरायफैगोन, जोंनियाव नायफैगोन आरो बेबायदि सोमखोर मिथिंगाखौ नुनानै गोबां मानसिफ्रा बिदिनो गोजोननाय मोनगोन आरो मोजां अक्सिजेन जों बे जायगायाव जों दिहुननो जों हास्थायदों। जोङो बे बायमुथि एरिया, गोबोरखि एरिया, बे दलपानि एरिया बे ओनसोलाव हाग्रायादि जोबस्रांलांबाय बेखौ बयबो मिथिगौ आरो मेगनजोंबो नुखानाय। दा बेखौ लानानै जोंनि आसाम सरकारनि बिथोन बायदियै जिथुनाखि अमृत ब्रिक आन्दलन, बे अमृत ब्रिक आन्दलनखौ लानानै जोङो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट फरेस्ट डिभिजनाव जोङो मोनसे टारगेट दङ। 5 लाखनिबो बारा दंफां फुलि गायनानै जोङो मिथिंगाखौ सोमखोर खालामफिननो थाखाय जोङो जुजिदों आसाम सरकारनि बिथोन बायदियै। बेखायनो जोंबो दिनै जेनोखि आद्रा थानाय नांबावगौ 5 लाखनिबो बारा फुलि गायनानै जोङो दिनै साक्सेस खालामनो नागिरदों बे बिथांखिखौ। दिनै टारगेटआ खमावबो 60-70 रोजा बेबायदि टारगेट दङ दिनै।
बेसेबांसिम हायो आरो बोथोराबो गरम दा बेखौ लानानै जोङो आवगायनोसै जेसेबांखिनि हायो गायनायजों लोगोसे जोथोन लानाया बियो गोजौ थाखोनिफ्राय जागोन जोंनि दायथ' लायो फेन्सिं होनायानो होन बा हयथ' नेट थारकाटा होनायफ्रानो होन बे मोसौ बोरमानि थाखाय बेखौ सेफटि खालामनांगौ गायनायल'जोंबो जाया बेबो नंगौ दा बेखौ गोजौनिफ्रा बुंनो हागोन मा मा बिफां गायदों बेहाय जोङो बिफांफोरनि मादाव लालि फमा बेनिफ्राय जिया दङ जिया फमा रायजोफोरनि रेसपन्स माबायदि मोनो रायजोफोरनि रेसपन्सआ मोजां गोसो बायदि सापर्ट खालामदों जोंखौ बयबो लोब लोब फैदों हेफाजाब होदों आरो गायगासिनोबो दङ बे ओनसोला मोनसे नेसनेल पार्क जानो थांनाय माबायदि उननि समाव माबायदि सोलायनाय बे ओनसोला जुदि नेसनेल पार्क जायोब्ला हयथ' टटेलि दंफां दाननाय हाबाफारि बे हाबाफारिफ्रा हयथ' जायनाखि पाब्लिकनिफ्राय सापर्ट नांगौ पाब्लिकनिफ्राय जेनाखि सापर्ट मोनोब्ला बे नेसनेल पार्कखौ जोङो बानायनो हागोन गोरलैयै बेखौ आन्दाज खालामनो हायो आरो रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायगोन जाहाथे दंफां दाननाय नाहा मैहा थांनाय मैहुर खालामनाय बेफोरबायदि मिथिंगायारि जोबस्रांनायखौ जाहाथे बन्द' खालामो जों बेखौनो खावलायो